के प्लेस कमिटी चंगमारी मखाइनाय धाकटी के प्लेस कमिटी चंगमारी मखाइनाय हाय के चबा कत चलिनाय हाय के चबा कत चलिनाय धाकटी के प्लेस कमिटी चंगमारी मखाइनाय हाय के चबा कत चलिनाय हाय के चबा कत चलिनाय एदिसिनिया भाव गोबां क्षमता मारुनाय एदिसिनिया भाव गोबां क्षमता मारुनाय हेगे चबा कत चलिनाय हेगे चबा कत चलिखे त्रिपुरा गणतन्त्र चालू माखाइनाय केंद्र सरकार चुक्ति खेबे त्रिपुरा गणतन्त्र चालू माखाइनाय डेपुटेशन रखा ब्लॉग वीडियो सिमिंग संग ऑनरेबल चिनी राज्यपाल संग कैसा डेपुटेशन रखा डेपुटेशन रमानी उनका चिनी मूल मुद्दा तीनटा सांगनोती जों आसि बोसोरंगा चिनी जे बिस इलेक्शन खालाय जायगा प्राय 4 बोसोर फाय दं आमनि जाबलो जोंबाय जे त्रिपुरा सा एकर्ड खायमानि आमनि इमप्लिमेंटेशन चिनी 125 अमेंडमेंट जे एक नो बिल सनामी चिंगनो दाटी चिंत्र प्रहास्ते चिनी त्रिपुरासानि बागै काहाम पुलियानि बुसांनि जे थिनांनि बागै जे नांकुमानि आमो हाय नि बागै जों तिनि और डेपुटेशन मारका डेपुटेशन रुथिनि आं लगी फाइसो फैजार आनि ब्लॉक टिडब्ल्यूनि ब्लॉक प्रेसिडेंट बरमनांजो अमृता आनि एक्स प्रेसिडेंट मांदे ब्लॉकनि सेंट्रलनि वाइस प्रेसिडेंट दारा जम्मू चिनी सब जोनल चेयरमैन अजित एक्स वाइटेप प्रेसिडेंट चिनी सेक्रेटारी डिस्ट्रिक्ट नि जोंहारो फैलेगा 800 जन जों डेलीगेट सरो फायै जों चिनी एडिशनल वीडियो तिनि बिनि आलगा सामगम बगे बतंग मालिया हेपन जों एडिशनल वीडियो नु चिनि चिन जे मेमोरेंडम जे चिन तीनटा दाबिनो कि जों मारबाय गाय आशा खालायो अमनो दाति न चिनी गवर्नर रहरानो ताई गवर्नर स्टेट गवर्नर सेंट्रल गवर्नमेंट रहना सेंट्रल गवर्नमेंट चिन जे नारमु चिन जे मानते सबथायनो दातिनो फुल खायनानै जों पयथ खालायो जों तिनरो रिपाइद्र सबायजा चिनि निसालो बो थायो खालायजागै चंमाय जे सारा त्रिपुरा असुदु मानदे ब्लॉक कमिटी छिमिया सारा त्रिपुरा रहि दङ बो ग्रान्दागि मुंबाय सारा त्रिपुरा जों तिनि ब्लॉक डेपुटेशन दितो सारा ब्लॉक सारा त्रिपुरा ब्लॉक पोजां सिम बसो जरा कामो रेली जों तिनि रेली खालायगा अल मानदायनि सिमिं स्कुल नखलान सिमिं यांगो गुरमनि स्टेडियम चिमतिसा ब्लॉक जरा जों हिमबद खालायगा प्राय 3.5 থেকে 4 किलोमीटर जों हिमबद खायका चिनि लगी प्राय यामानिनो 1213 लुकु चिनि सपोर्टार्स त्रिपुरामतन हामजांनाय चिनि थिनांनो हामजांनाय चिनि मानथायनो हामजागै जे हिमबद खायनाय बुरा होइते सराय होइते ब्रिज होइते जतनो फायगा अ सातुं उतुमा फानो परखसनो लगी मान बनो पाइपले हामनाय आमगे की माने एरियन सिम नाका शुद्ध मानदे ब्लॉक नि ब्लॉक कमिटी सिम और